खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज एसोसिएसनाव आं बयखौबो बरायनाय जाबाय लोगोसे दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा जथायै मोनसे सांग्रांथियारि मेल प्रग्राम लादों राङापारा कमला हलाव आरोना बेयाव जोङो दा फैदों बाहागो लानो होननानै प्रग्रामा सिङाव जागासिनो दा नोंथांमोना फारि नायलांबाय थाबानो जाबाय बाथौ गौथुम लाइमोन मोसागिरि बिथांमोननिसिम दा जोंहा दङ